मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा एसे खर' गाज्रि बायदि जादों नामा बेखौ सानदों आरोखि आं माने खर'आ मायाव मोनथिदों मैया निउस नायबाय थादोंमोन आं बेलासियाव बे निउस नायबाय थानायाव बिथाङा ओरैबायदि माने बुंदों आरो सना निब एक तला सना थारमाने जों बिमाफोरखौ सना होनानै बुरखायनो नागिरदों नङा होमबा जों एथ'ल' गियान दा सनानि गोदोलाय आइ आफामोना जोंखौ हाबा होनायाव सना हरालासिनो बोरैथो हाबा होखो दाबो होगोन ना जोंनि फिसाफोरखौ जोङो नङा होमबा माने बिथाङा सनानि लब खालामनानै रायजो राजा आइ आफाखौ थगायनो नागिरदों आरो बिथाङा होनबावदों मामानो हाबा जाखानायाबाबो खेबथाम गाहाम मोनलायनो खालामबा नायदों नोंसोरो निउसाव नायनांगौ आरो इउटुबाव मोनगोन नोंथांमोना नायोबा माने मा होनदों माने हाबा जाखानायाबो रेजिस्टार लाफाबावनानै आरो लाहैबावनो मोनो होनबा बेखौ मा फोरमायनाय जादों आं बेखौ नोंथांमोनखौ सिन्था खालामनोसो थिननो नागिरदों मा थिननाय जादों खिन्थु हौवाखौ थिनदों ना हिनजावखौ थिनदों बेखौ क्लियार होआखै बिथाङा खालि बुंदों हाबा लानानैबाबो आरो थांबावदो सोरखौबा लानानै रेजिस्टार खालामहैदो बे रेजिस्टार लेखाखौ हैदो होनबानो मोनबावो बुंदों बियो आं बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों जोंहा बर' जाथि संगठन गैया होनबा जोंनि आइजोफोरनि गेजेराव मामोनलाय बियो आदबा जाहैबाय दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद नंगौना नङा ओमफ्राय बे सोरजों दङ दायो हाग्रामा बिथांजों नङा हाग्रामा महिलारि बिथांमोना सापर्ट खालामो आरो बिथांमोना थांनाय बिटिसि इलेक्सननिफ्रायनो बिथांमोनजों खामानि मावबाय थायो दा आं बेखौसो सोंनो नागिरदों आरोखि आइजो अनसाय आफादा गोदोनिफ्रायनो मावबोबाय थानाय मा मावबोदोंमोन आंबो सानसे बेयाव मावबोदों आङो आबोबाव 13 बोसोर मावबोदों आफादगिरि बिबानाव मावबोदों आङो आनसलिकआव आरो लेङाइ आफादगिरि हिसाबै चिरां जिल्लायाव मावबोदोंमोन आं बे समाव गोदोनि माबाखौ लानानै जोङो मा मावोमोन आबोबा रावनोबो बिहारि होआमोन नङा होमबा रावनोबो बिहारि होआमोन जों बिहारिखौ बोखायोमोन ओमफ्राय दा नैबे मैयानि लेक्सारखौ आं सिन्था खालामो आरो आबोबानो दंफायो बिसोरजों माबोरै खेबथाम गाहाम हाबा लानो थिनखो बिलाय खेबथाम हाबा लानानै सनाखौ थलाथाम लानांगौ जाहैबाय जेनेबा रायजो राजा आइ आफाखौ मा फोरोंनाय जाखो बियो सासे बिटिसिनि चिफ जानानै होनबा जोङो जातीय संगठन बर' आइजो अनसाय आफादा माबोरै बेफोरबायदिजों लोगो जाखो बेखौ सिन्था खालामदों आङो नङा होनबा दिनै बिथांमोना बुंनो नागिरदों आइ आफानि सिगाङाव जोंहा आइजो माहारि मानगोनां जोंहा मिनिस्टार आब' प्रमिला रानी ब्रह्म बे आब'आ नोंगौ अबदान दङ गोदो गोदायनिफ्रायनो बियो बिफा जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि बर'नि बिफा बड'फा बिथांजों बियो मावबोदोंमोन बिथांजों लोगोसे मावनायनि अबदान दं नोंगौ जों मानियो नाथाय बिथाङा दिनै आबसुनि दैदेननायाव आबसुनि बेनारावनो बिथाङा दिनै मन्त्रि जालाय एमएलए जालाय 30 बोसोर जाबोबाय सासे आइजो हिसाबै दिनै मानो बियो आइजो खथाखौ मानो बिनानै होनो हादिया सिन्था खालामदोंला आइ आफाबो आइजोफ्रा बांसिन दङ बेयाव आं ओंखायनो नोंथांमोनाव सोंबाय दिनै जुदि बियो जाथिनि थाखाय सिन्था खालामदोंमोनबा गाव सासे बर' आइजो बर'नि बिमा होननानै साननानै लादोंमोनबा बा मानिजानो लुबैदोंमोनबा दिनै बियो मानो वमेन रिजार्भेसनखौ मानो बिनानै होनो हायाखै बेलाय 30 बोसोर मावबाय बियो एमएलए जालाय मन्त्रि जालाय दिनै वमेन रिजार्भेसनखौ मानो बिनानै होनो हायाखै आसाम एसेम्बलियाव होनो हाया बिटिसिआथ' 15 बोसोर जाबायना बिटिसिआव मानो बिनानै होनो हादिया बियो बेहा जुदि एथ'बां जातिनि थाखाय सिन्था दंमोनबा दिनै आइजोफोरनि थाखाय सिन्था दंमोनबा दिनै गावनि मुहुर्त समावसो गावनो नांगौआव भटनि थाखाय बियो
आइजोजों आइजो लोगो जादों होनबा जागोन नामा आइजो आंनो भट होनो होनबा जागोन नामा आं बेखायनो बुंनो नागिरदों आइजो लोगो नोंथांमोन बिथाङा गाबनानै बिनो हागौ बियो मावबोदोंमोन नंगौ जोंबो मानियो नाथाय दिनै बियो सासे बिमा जानानै जोंनि जाथिखौ फाननो ओंखारबाय थांनाय भबानिपुराव बिथाङा लेक्सार होदों जेब्लासिमनो बिपिएफआ थागोन अब्लासिम बड'लेण्ड जाया होननानै बुंदों बियो होमबा मा बिमा जाखो बिलाय बर'नि बिमा बियो आं बेखायनो बुंनो नागिरदों दिनै आइ आफा नोंथांमोनहा सिन्था खालाम जाथिनि अबदाना दंमोन गैया नङा नाथाय दिनै 30 बोसोर बियो सिआइआव थानानै दिनै आइ आफा रायजो राजानि अबदानखौ बावलांबाय गाव सासे एमएलए मन्थ्रि जानायाव जे आइ आफा रायजो राजानि आखाइ दङ बेफोरखौ बियो सिन्था खालामाखै दिनै जोंनि बर' जाथिखौ सिन्था खालामाखै मानो बुंखो बेलाय जेब्लासिम बिपिएफ थायो अब्लासिम बड'लेण्ड जाया होननानै आरो बिथांनि खुगानिफ्रायनो बुंबावदों आबसुवानो आन्दलनखौ थगायसो लाङो आइ आफाफोरखौ खस्थ' होयो बिसोरखौ खना फोनाङो थाङाबा होनना बुङो मालाबा खना फोनांफेरदोंना आबसुवा नोंथांमोनखौ मालाबा थाङैनि गोदोना सौसिनदोंना आबसुवा दिनै फाव फान्दायनानै आब' प्रमेलाया बेफोरबायदि लेक्सार होगासिनो दङ होमबा जोंनि बिखाया गावोना गावा जोंबोथ' बिमा जों बिमा जानानै बै फरायसा आफादखौ रायोबा जोंनि न'आवनो फिसा दङ जोंनि न'आवनो फिसा दं उन्दै उन्दै होमबा बे फरायसायाबोथ' आबसुना नङा होमबा जों बिखा गावोना गावा नाथाय किसुमान बिमा दङ जायफोरा बिपिएफनिफ्राय मोनजाबाय थादों नायै बेदरै गारि गोसोम गोसोम गाखोनो मोनदों बिथांमोनहा जेब्ला प्रमद बर'खौ रायो अब्ला आखाइसो खबो बेफोरनि बिखायाव मोनसे जाथिनि साननाय बा बिमा होननानै साननाय गियान गैखाया होननानै जों साननानै लानांगोन जुदि बियो बिमामोनब्ला दिनै फरायसा आफादखौ रायनायाव मानो गाबनो ओंखारदिया मानो दुखु मोनदिया दिनै बिथांमोना गिदिर गिदिर गावसोरनो गासिबो मन्थ्रि एमएलए पावारा गावसिनावनो दङ दिनै आबसुखौ फाव फान्दायदों माबानो साल दंफां फाननानै जायोनो दंफां सिखावनो होनलाबायदों बिसोरो होमबा दिनै एसे आगोल बोसोरसे जाबाय मानगोनां प्रमिला रानी ब्रह्मआ फरेस्ट मिनिस्टारमोन दिनै फरेस्ट मिनिस्टारा मिनिस्टार जानाय लोगो लोगो पावारा गावनि आखायाव थायो पुलिस मिलिटारि गावनि आखायाव थायो अब्ला बै हाग्रा बिफानखौ सामलायनांगौना सोरनि आखाइमोन प्रमिला रानीनि आयेना सोरनाव प्रमिला रानीनाव थायो आखायाव होमबा दिनै बै फरेस्टआव दंफां खावनाय बा सोरबा आबसुवा लायदों होनदों एमडिबि खावदों होनदों बेफोरखौ होबथानो हानाय पावारा सोराव दङ प्रमिला रानी ब्रह्मनाव नङा होमबा होमबा दिनै प्रमिला रानीनाव गासैबो दंसेयावबो दिनै मानो बियो फरायसा आफादखौ सिखाव खालामखो बेलाय बिमालायनो प्रमिला रानीया बर'नि बिमानो आं दाखालि शान्तिपुराव लेक्सार होनायाव सासे गथ'आ कमेन्ट होदों नों मा मिथिगौ जाम्बि होननानै प्रमिला रानीया बिराद मावबोदों गोदो होनदों मावदों जोंबो मानियो नङा होमबा जों आइ आफाफ्राबो मानियो मावबोदोंमोन नाथाय दा 30 बोसोर सियाराव जिरायखांनायनि उनाव जाथिखौ थरल' मालायनो फाननो ओंखारबाय बे बुंबाय फैगौ गावसोर देरहायोबा एसटिखौ जाहोथारगोन होननानै 6टा जनगोष्ठीनि एसटिखौ होगोन होननानै दाखालि भबानिपुराव बुंबावदों बियो बेनो जाहैबाय बर'नि खामानि मावनाय जाथिनि सिन्थाधारा खालामग्राया बेनो जाहैबाय दिनै दुखु मोनथाव दिनै प्रमद बर'खौ बेफारि एसे आगोलाव जोंहा आफादगिरि बिथाङा बुंलांबाय बिजाथि बिथाङा बेफारि होननानै बुंदों दिनै सिखाव बाहायबाय दिनै सोरनिबा फिसाला बायदि सोरनिबा फंबाय बायदि सोरनिबा फिसाय बायदि साख्रि मावनानै जानो हानाय रोंगौथिया बेहाबो दंमोन नङा होमबा प्रमद बर'आ मावनानै जानो हानाय दंमोन साख्रि मावनानै जानो हानाय गोहो दंमोन नाथाय मानो मावाखै दिनै जाथिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय बेयो गावनि लाइफखौनो गावनि जिउखौनो बियो दान होनाय बायदि होबाय
होमबा दिनै बेनि सायाव बिगाब रायनायाव सोर बिमाया आखाइ खबो बेखौसो सिन्था खालामनांगौ जों बिमाफ्रा। सोरबायदि बिमाया आखाइ खबखो बबे बिखाजों आं बेखौनो बुंनो लुबैदों आइ आफा रायजो राजा नोंथांमोन दिनै फरायसा आफादखौ रायनाय माने जोंनि फिसाफोरखौ रायनाय होननानै जों साननानै लानांगोन। दिनै एनडिबिखौ रायदों बिगाब नाथाय एनडिबिया सोर एनडिबियाबो जोंनि फिसा। जों सानबैसे गावनि फिसाखौ दाउखा सिलानो लेवार बेलावनो राननानै होबावनो बेखौ सिन्था खालाम। जों सानबैसे हाग्रा बंग्रायाव गावनि फिसाखौ दोनबावनो बेखौ साननानै नायदो आइ आफा रायजो राजा नोंथांमोन। आं बेखौनो बुंनो लुबैयो दिनै बिथांमोनहाबो जोंनि बर' जाथिनि थाखायनो दिनै बिथांमोनहाबो नांदों हाग्रायाव लेवार बेलावनि आदार जानांदों दाउखा सिलानि आदार जानांदों दिनै हाग्रा बंग्रायाव थानानै। बेखायनो जों जुदि बड'लेण्डनि थाखाय जोङो रायलायनो हायोब्ला बा समयसाखौ फोजोबनो हायोब्ला बै हाग्रायाव थानायफ्राबो न'खराव ग्रें ग्रें गुबुन बायदि रायजो जानो फैनो हागोन नंगौना नङा? बेखायनो आङो लुबैगोन रायजो राजा आइ आफा नोंथांमोन बे फैबाय थानाय 23 तारिखआव जाहाथे आइ आफा नोंथांमोनहा थुस्लिङालासिनो गोसो मोदोम जिउ होनानै बेफोरखौ जाहाथे बे जोंनि इउपिपिएलनिफ्राय जाय बिजाथिखौ होदों इउजिस ब्रह्म बिथांनि सावगारियाव नायनानै नोंथांमोनहा भटखौ थुयो आरो जोंनि बर'नि समायसाखौ जाहाथे जोङो सुस्रांनो हायो बेखौ सिन्था खालामनानै आइ आफा नोंथांमोनहा खामानि मावनांगोन। आं दिनै खावलायगोन नोंथांमोननि गेजेराव आबौबाबो हाबनो हागौ आइजो हिसाबै भट बिगोन। दिनै आइजो बांसिनखाय आङो आबौखौ मख'दों मानो होनोबा थांनाय 8 मार्चआव इन्टारनेशनेल वमेन डे बा बुहुमनां आइजो सान। बुहुमनां आइजो सानाव जोङो बिमा माहारिया माबायदि संसाराव हौवा माहारिजों समान बाहागो लानानै न'खर खुंलांनांगौ बा जोङो फिसाखौ माबायदि गोरों खालामनांगौ हिनजाव माहारिया माबायदि दावगानांगौ बेखौसो रायलायनांगौमोन नङा होमबा इन्टारनेशनेल वमेन डेआव। मानो चिरां जिल्ला आबौबा इन्टारनेशनेल वमेन डेआव माबा बिना गयारि होननानैसो रायबाय थादों बिसिना खालि बिना गयारिसो बिसिना एजेन्डायानो। हा इन्टारनेशनेल वमेन डेआव रायलायनांगौआ मामोन? हा आइजो नालाय बियो आइजो माहारिनि मोनसे संगठन नंगौना नङा? आबौबा मोनसे बर' जाथिनि मोनसे आइजो माहारिनि मोनसे संगठन गोथार संगठनमोन बेयो। नाथाय दिनै मानो बिना गयारियानो फैबाय थाखो बावलाय? हा बेखौ रायलायनाङामोन ना? दा केम्पेइनखौ रायलायबा मोनसे खोथामोन इन्टारनेशनेल वमेन डेआव बे रायलायनांगौनि एजेन्डा नङा। दा आं बेखायनो खावलायगोन जाय बिथांमोनहा बाव दिनै आबौनि दैदेनगिरिफोर थानो हागौ मावथि बिथांमोन थानो हागौ आं खावलायगोन जेरैबायदि हाग्रामाया आइजो माहारिखौ लानानै फुथुला गेलेनो नागिरदों सनानि लब खालामदों बेखौ जाहाथे नोंथांमोनहा बिजिरनानै नायो। मा खेबथाम गाहाम हाबा लालायनो बिलाय मा भाषा बियो? सासे सिबनि खुगायाव बिदि फैनो समायो नामा? आं बेखौसो दुखु मोनदों। माने जों बिराद लबिया जाहैबाय नामा हिनजावफ्रा सनानि लबियाखौ नुदों नामा बियो? जों गोदो गोदायनि आइ आफामोनहा सना होआबाबो जोंखौ हाबा हरदों। बेखायनो आङो सानगोन जाहाथे दिनैनि जाय बिथांमोन आइजो माहारि नोंथांमोना नुजाफैदों जाहाथे नोंथांमोनाबो बे सना रुफानि थाखा फैसानि लबाव थाङाजासे इयुन जोलैनि फैबाय थानाय उन्दै गथ'फोरनि थाखाय इयुनखौ नाहरनानै जाहाथे नैबे जोंनि इउपिपिएलनि बिजाथि मानगोनां इउजि ब्रह्म बिथांखौनो नोंथांमोना सापर्ट खालामनानै जाहाथे देरहाहोयो आं बेखौ नोंथांमोनखौ खावलायबाय।